Hello everyone, welcome back to Bagya's Creative Home. आंनि Creative Homeआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि भिडिअआव दङ जोंहा डाबल बीडेडनि नेकलेस बानायगोन आरो इयारिंबो बानायगोन। थ' नायलांबाय थादो। बीड का नेकलेस के लिए जूलरी यूज करते हैं क्योंकि जूलरी नहीं टूटती है, और मैंने डोरी ली है क्योंकि सब में फिट हो, इसलिए मैंने डोरी का नेकलेस बनाया। देखते रहिए मेरी वीडियोस, और अगर आपने मेरे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो और शेयर भी करना ना भूले। कीप वाचिंग। नायलांबाय थादो। जोङो नेकलेसखौ माबादि बानायो, मारै बानायो बेखौ नायलांबाय थादो। दखानफोरावथ' मालाबा गावबा गावनि लुबैनाय बायदि मोनाबो जानो हागौ आरो एखे जाजोबो ना मालाबा समाव, ओंखायनो गावबा गावआनो इउनिक डिजाइन दिहुननानै गाननो हायोबा मोजांसिन मोनो आरो गुबुनफ्रा बुंगोन ना मोजां नुदों मादों, होमबा बानायनानैबो हरनो हाबाय। बिदिनो आंनियावबो कमेन्ट खालामदो जाहाथे आंबो इमप्रुभ खालामनो हायो। माबाफोर डिफेक्ट दंबा आंखौ साजेस्ट खालाम आरो आंजों लोगोसेनो बानायलांनो हागोन। बानायनो गोसो दंब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो माबायदि डिजाइननि सोलोंनो लुबैदों नोंथांमोना आंखौ बुंनो हागोन, आङो दिन्थिनानै फोरोंगोन नोंसोरनो। बन गया मेरी बीडेड नेकलेस। अब मैं इयरिंग बनाना सिखाऊंगी।